साख्रिनि आपडेट लाबोनानै होफैदों लोगोफोर बे जाहैबाय जों गोबाव बोसोरनिफ्राय नेबोबाय थानाय जे टेट एग्जाम एबा टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट बे जोंनिया दा देग्लाय जानो गोनां जाबाय बेखौ नै दिनैहाय आरएमएसए राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा बेयो अभियान बेयो मा खालामनानै होबाय फोसावनानै होबाय जोंनो दा बेखौ सेप्तेम्बर दानहालागै एग्जामखौ जों हैनो मोनगोन दा बेनि थाखायनो जोङो डिटेलै दानिफ्रायनो मिथिनानै लानाया गोनां बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासिबो क्लियारै मिथिनो हानाय जागोन आं बेखौ दिनैसिम बा दिनैनि नटिफिकेसनाव मा मा होखो बेखौ नोंथांमोननो डिटेलै बाहाय फोरमायनो आखायाव लादों दा जाहैबाय जोङो सिगाङाव 2011 निफ्राय खेबनै होबोदों 11 आरो 13 अब्ला जोङो जाबादि क्राइटेरियाजों टेट एग्जाम होबोदों बेयो दानि जानो गोनां टेटजों गोरोबा बेनिखायनो नायनानै लानाया गोनांथार बे हिसाबै लोगोफोर जोङो नायलांदिनि नोंथांमोना सार्च खालाम आसाम टेट दानसे थांफिननि र' फैबाय फैनानै नोंथांमोना नुगोन बाहाय आसाम टेट एग्जाम 2019 एप्लिकेशन फर्म नटिफिकेशन एग्जाम डेट शिड्यूल टाइम शिड्यूल सिलेबास बेफोर गासिबो बाहाय दंजोबो नै बाहाय होदों नोंथांमोननो राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आसाम एबा आरएमएसए टेट एग्जाम 2019 नि थाखाय माबि थियारि जाबाय होनदों बेनिफ्राय जोङो बेखौ नटिफिकेशनखौ जोंनो नांला बाहाय गासै जोंनो नांगौखिनि एलपि आरो इउपि सेक्सननि बाहाय जोंहा नटिफिकेशनाव नुनो मोनदों एलपिआव जेरै जाय क्लास 1 2 5 आरो आपार प्राइमारि एबा एमए सेक्सनाव जोंहा दङ 6 निफ्राय 8 सिम क्लास 8 सिम दा बे एग्जामखौ होनो थाखाय जोङो मा मा नांगौ बेखौ गाहायाव डिटेलै नुनो मोनलांगोन फार्स्टआव दङ नैबे नटिफिकेशन बेयो थांखांबाय बेनिफ्राय नैबे आसाम टेट 2019 शिड्यूल एन्ड डेट माब्ला जागोन बे जाहैबाय जोंना टेट एप्लिकेशन अनलाइन एप्लिकेशना जोंना फर्मा जुन एबा जुलाइ दान बेयाव जानो हागौ होनदों अर्थात जुनाथ' दिनैनिफ्राय जागायबाय बेनिखायनो बयबो थियारि जादो बेनिफ्राय साबमिशन अफ एप्लिकेशन फर्मा बबेसिम थागोन होनदों जुन आरो जुलाइ माने मास मोनसेनि गेजेरावनो जागोन बे जुननिफ्राय जाबा जुनावनो जोबगोन जुलाइआव जाबा जुलाइआवनो जोबनो हागौ आरो बेनिफ्राय एग्जाम डेटखौ मा होनदों 22 अक्ट'बरनिफ्राय 29 सेप्तेम्बर 22 आरो 29 सेप्तेम्बर 2019 बेयाव जानो हागौ होनदों एडमिट कार्ड मोनगोनखौ उनाव आपडेट खालामना होगोन होनदों बेनिफ्राय मा होनो डेट अफ एग्जामिनेशन बेखौबो थिगै होथ'वाखै दानिया आसाम टेट एप्लिकेशन फर्म अभारभिउआवहाय मा होनदों एलिमेन्टारि इडुकेशन डिपार्टमेन्ट अफ आसामाव मोनगोन होनदों टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट एबा टेटआव जागोन टेटनि नामा जागोन आसाम टेट 2019 एग्जामनि मुङा एप्लिकेशन मोडआ अनलाइनावनो जाजोबगोन बेनिफ्राय गाहायाव दङ नै आसाम टेट 2019 एप्लिकेशन फर्म बेखौ नोंथांमोना फरायनो लानो हागोन दानिया एप्लिकेशन फिस बाहाय दङ एप्लिकेशन फिसआ जाहैबाय जोंना 750 750 निफ्राय 1000 सिम जाहैनो हागौ होनदों आरो बेयो एक्जाक्ट नङा खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ आरो बिनि उनाव गाहायाव एसटि एससि आरो ओबिसिनि थाखाय रिलेक्सेसन एबा मा होनो खमबो जानो हागौ होनदों एप्लिकेशन फिसआ बेनिफ्राय बाहाय हाउ टु एप्लाइ दङ हाउ टु एप्लाइआ बेयो जाबाय वेबसाइटआ www.rmsasam.in दा जों आं खेवनायाबो बेनो नोंथांमोनाबो बेखौ सार्च खालामनानै मोनगोन www.rmsasam.in बेनो बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गासै हाउ टु एप्लाइखौ नायब्ला नुनो मोनगोन बाहाय जों गुबुन गुबुन मा होनो सार्कुलारफोरखौ जों जेरै जाय एप्लाइ खालामो बेखौ बे एखे रोखोमैनो दङ बाहाय गासिबो जेब्ला जों बानायगोनब्ला मिथिखागोन दा बिनिफ्राय एडुकेशन क्वालिफिकेशन जोंनो जोबोद गोनांथारा बेसो जे जाबाय लवार प्राइमारि एबा एलपि सेक्सननि थाखाय केन्डिडेटआ मा होनदों 50% मार्क्स इन हायार सेकेन्डारियाव जोंनिया 50% मार्क्स जाथारनांगौ होनदों आरो बिनिफ्राय मा थाबावनांगौ होनदों 2 years डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेशन
दानिया DLED पास जाथारनांगोन आरोखि डिप्ल'मा एलिमेन्टारि इडुकेसनाव LP सेक्सननि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा नैबाय आरो मोनसे दङ नै आपार प्राइमारि सेक्सनाव मा होनदों ग्रेजुवेसनाव 50% मार्क्स आरो मा नांगौ होनदों बेचेलर इन इडुकेसन एबा BEd थानांगौ होननानै बुंदों ME सेक्सननि थाखाय दा बेनिफ्राय गाहायाव मोननैबो सेक्सनाव LP आरो ME सेक्सनाव 50% खौ नांथारगौ होनाय दङ मोनसेया जाहैबाय LP निया हायार सेकेन्डारि आरो ME निया जाहैबाय एबा आपार प्राइमारिना ग्रेजुवेसन एबा बेचेलर डिग्रियाव 50% नांथारगौ होनदों दा बाहाय दुखुनि बाथ्रा उनावहाय मा आपडेट खालामगोन जों मिथिया SC आरो ST नि थाखाय बाहाय रिलेक्सेसननि जेबो खोथा गैया 50% आनो दङ नाथाय गुबुन गुबुनाव जोङो रिलेक्सेसन हिसाबै ST आ 50 आव 45% आवनो मोनोमोन 5% लेस जायोमोन नाथाय बे मा होनो देग्लायनियाव बाहाय नुनाय जायाखै बेनिफ्राय एज लिमिट दङ बेखौबो जोबोद गोनांथार नायनो थाखाय एज लिमिटआव दङ लवार प्राइमारिनि थाखाय 18 इयार्स लवेस्ट दोनदों नाथाय मा होनो हाइएस्टआव जों बेखौ बाहाय खिथानाय जायाखै गाहायाव दङ हाइएस्टआ 35 इयार्सनि बारा जानो मोना होनदों गाहायनियाव ओमफ्राय खमथाराव 18 इयार्सनि खम जानो मोननाय नङा होनदों बेनिफ्राय आसाम टेट 2019 एग्जामिनेसन पेटार्न बेखौ मिथिनानै लानाया गोनांथार बे जाहैबाय MCQ माने माल्टिपल चॉइस कुइसन्स जागोन जों बेखौ मिथिखागौ कम्पिटिटिभ एग्जाम बयबो होयो बे बासिनाय जागोन मा होनदों मोनसे कुइसनाव मोनब्रै एन्सार थागोन मोनसेल' सेलेक्ट जागोन बा मोनसेल' थार जागोन बेयो जागोन बेनिफ्राय दङ टटेल मार्क्सआ 200नि जागोन 200नि जागोन बेनि गेजेराव 200नि गेजेराव 100आ मा जागोन होनदों कारेन्ट एफेयार आरो जेनेरेल स्टाडिज 100 मार्क्स कारेन्ट एफेयार आरो जेनेरेल स्टाडिजजों बेनिफ्राय आरो 100आ जाहैगोन मा होनदों जेनेरेल इंलिश आरो एकाडेमिक्स जेनेरेल इंलिशखौथ' बुजिबाय एकाडेमिक्सआ जाहैबाय जोंनि कर्सजों सोमोन्दो गोनां जानो हागौ बाहाय माने साबजेक्ट वाइज एबा लेंगुवेज वाइज MIL थानो हागौ एसे मेथ्स थानो हागौ आरोबाव मा थानो हागौ जोंनिया चाइल्ड पेडागजी गथ'सानि जौगानायनि सायाव बहाय थानो हागौ होनदों दानिया बाहाय आसाम टेट एडमिट कार्ड होनदों एडमिट कार्डआ बाहाय कामिं सुन माने जेब्लाना एप्लाइ जागोन बेनि उनावहाय गावसोर आपडेट खालामना होगोन होनना बुंदों बाहाय बेखिनि रिजाल्टआबो उनाव ओंखारगोन होनदों रिजाल्टनि थाखायबो अब्ला लोगोफोर मिडियामाव दङ नै बाहाय जोंनिया मिडियामखौ नायनो गोनां गासै एसामिस बेंगलि बड' हिन्दी आरो इंलिश गासै मोनबा मिडियामाव जों बाहाय होनो मोनगोन बर'बो दङ जोबोद लाखिनि बाथ्रा दा बाहाय मोनसे खोथा थालांदों लोगोफोर फार्स्टनि नटिफिकेसनावनो दंमोन गासै 16,000 पस्ट दङ होनदों टटेल LP आरो ME 16,000 बे साख्रियाव बेनिखायनो जा हायो बयबो प्रिपेयार खालामदो लोगोफोर अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दिनैनिफ्रायनो प्रिपेयार जानानै थादो बयबो होनांगौ बयबो मोननांगौ साख्रिखौ आरो जोंहा फारसेथिं नायनो थांबा स्कुलाव गोबां खालि जानानै दङ टिचारफोरा रिटायार जाजोब्बाय बेनिखायनो बयबो मोजाङैनो बाहागो ला बयबो मावनो मोननांगौ जाहाथे जोंनि बर' मिडियामाबो ब्लेंक जानानै थाया बेखौ आसा थिबाय होमब्ला लोगोफोर खनसे खिन्थानानै होबावदों RMSA assam.in बेयाव नोंथांमोना सार्च खालामनानै नायोब्लानो गासिबो डिटेलखौ मोननो हाजोबगोन आरो दिनैहायसो होजेनदों बे नटिफिकेसनखौ बेनिखायनो उनाव नेक्स्टआव मालाबाफोर बिनिफ्राय साबसिन आपडेट जानो हाबावगौ नोंथांमोना बेखौ नायबाय थानो हागोन गावगाबागावबो अब्ला लोगोफोर भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायावसै एसेनोसै गुड नाइट